बर'जों लोगोसे जायफोर गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोरखौब्लाबो सरखारि हायाव थानाय सुबुंफोरखौ रेगुलार एबेक्सन खालामनांगौ होननानै लिरनाय जे लेखा सावरायनाय, बेवहाय बर'नि माखासे दैदेनगिरि लोगोसे गाहाय खुंगिरि हिसाबै प्रमद बर' सारआ एबेक्सन खालामनांगौ होननाय खोथाखौ एसेबाबो सिन्था खालामनानै सहि होनो नाङामोन बियो। नाथाय बिथांमोना दिनै सानस्लाबा हस्लेबा ना नुखानानै मिथिखानानै एबेक्सन खालामनांगौ रेगुलारलि होननायाव सहि होबाय। बेनिफ्राय आरो दुखुनांथावसिन बाथ्रा मा थानो हागौ। आरो बे लेखाखौ फोरमान खालामदों बिथां कन्ट्रेक्टर एस'सिएशननि जेनेरेल सेक्रेटारि बिथां आदा बिक्रम दैमारिया। स' दिनै बिनि सोमोन्दै गुवारै नोंथांमोनजों सावरायगोन। भिडिअ'आ जोबोद इम्परटेन्ट जागोन, नाथाय गुसुं जागोन। हेल' एभ्रिवान, वान्स सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। लोगोसे बे सनापुर, क'क्राझारनि सनापुर होननाय जायगायाव जाय एबेक्सन जादों, बिथांमोननि जानाय थानायनि बेबस्था गुदुं गुसु खबर लानो थाखाय लैहोर गयारिनि दैदेननायाव बिपिएफ हान्जाया थांनानै खबर लाहैदों, जाग्रा लोंग्रा जगायहैदों आरो बिथांमोननि सुखु दुखुआव मोदै एसे फसरहैफादों। दा दिनै बाथ्राया जाहैबाय, प्रमद बर' सारानो जुदि बिटिआरनि गाहाय खुंगिरि जानानै एबेक्सन खालामनांगौ होननानै लेखायाव सहि होनानै फैबायब्ला माथो प्रश्न दंबावो बेवहायलाय, खालामजोबदो होननाय जाबाय। होमबा बेनि रेसपन्सिबोला प्रमद बर'। दिनैहाय बिथांमोना मेगनाव मोदै खुगायाव खुदै जानांदों होनोब्ला बिनि मेन प्रमद बर' उइल बि दा रेसपन्सिबोल बिनि थाखाय। दा बेवहाय मेनलि दुलाराय बर' फरायसा आफादखौ आसा खालामदोंमोन बयबो, हयथ' आंबाबो नोंबाबो सोरबाबाबो। नाथाय बिथांमोना गैया। दिनै रबिराम नार्जारि साराबो फोरमायदों, बै समाव सिगांनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादफ्रा सापर्ट होबोदों एमपि एमएलए सानसुमा खुंगुर सारमोनखौ। नाथाय बिनि उननिफ्राय बबेबा मोनसे पार्टिखौ सापर्ट होबोनाया एबसुनि थाखाय साबजाथाव नङा होननानै रबिराम नार्जारि सारा बुंदों। खार'ना जाहैबाय, दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे सात्र संगठन। बेवहाय बिपिएफनि गार्जेननि फिसालाफ्रा फिसाजोफ्राबो, इउपिपिएलनि गार्जेननि फिसाला फिसाजोफ्राबो, कंग्रेसनियाबो बबेनियाबो थाहैनो हागौ बुंनानै। बाथ्राया सैथो, साननो गोनां बाथ्रा। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाव थाग्रा सुबुंफ्रा बे खोथाखौ मोनदांना मोनदाङाखै? दिनै बिथांमोना मोनसे पार्टिजों ज' सापर्ट होयोबा बे पावार हांग्रिनिसो खोथा फैबाय। जेनेरेल मोनसे सापर्ट नंला बेयो। आरो बुंबाबो बुङाबाबो दुलाराय बर' फरायसा आफादा प्रमद बर' सारनि फारसे, इउपिपिएलनि फारसे मदद होबोखादों। बे सिदा खोथाखा। इयुनाव होलांबाय थागोन आं माखौ मिथिया। नाथाय बिथांमोननि इसु एजेन्डाफ्रा दिनै बिटिआरआव जे जानांगौ ट्राइबेल इउनिभारसिटि, एनआइटि, थुलुंगाफुराव कालचारेल कमप्लेक्स, गिदिर गिदिर इनस्टिटिउटफ्रा जाला होननानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय लेखा फैनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा मानो एन्सार होनो हादिया? बार आं बेखौ सोंबाय। नोंथांमोन रायजो राजाफ्राबो सोंदो आरो बयबो लिडारफ्राबो सोंबावबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे एन्सारखौ होथारनांगौ। बेनोसै रायजो राजा। नोंथांमोना मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायबानो जाबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।